लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर बे भिडिअ'आव नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों जे नै इन्डियान कस्ट गार्ड रिक्रुटमेन्ट साख्रिनि रादाब एबा इन्डियान कस्ट गार्ड रिक्रुटमेन्ट ओंखारदों 2019 नि थाखाय, जायखौ नेभि एबा डमेस्टिक ब्रान्च होननानैबो बुंनाय जायो। मानोना नेभिनि मोनसे ब्रान्च बियो, नेभि डिपार्टमेन्टनि। बिनि थाखायनो नोंथांमोनहा जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा नायना लानो हागोन मा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ, बेसेबां मा पार्सेन्टेज नांगौ, मा दङ बेखौ गासिबो नोंथांमोननो डिटेल्स बाहाय फोरमायना होगोन। नोंथांमोनहा जोबजासिमल' नायलां, अब्लानो बुजिनो हागोन आरो गोसो गुदुंफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। आरो साख्रिया गाज्रि नङा, मोजां। फ्राय नायलांदो नोंथांमोनहा फारि फारि नुनो मोनगोन। लास्ट डेटआ जोबोद खम सम, नोंथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामनानै ला। 10 थारिख, दानि सोलिबाय थानाय 10 थारिख दंनो जोबगोन। दिनैहाय 5 थांबाय, 5 सानबाल'सै नै। एडभार्टाइजमेन्टआ जोबोद सर्ट, ओंखायनो नोंथांमोना लेट खालामनो नाङा। बे जाहैबाय साख्रिनि नामा जाहैबाय डमेस्टिक ब्रान्च कुकार आरो स्टेवार्ड। कुकार आरो स्टेवार्ड जागोन मोननै, बेखौ नायनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोननो नायदों मेट्रिक पासब्लानो जागोन, नाथाय गोसो होनांगौआ बेनो 50% मार्कस मोननाय जानांगोन होनदों। 50% मार्कस मोननानै मेट्रिक पास जानांगोन होनदों केन्डिडेटआ। क्वालिफिकेसना मेट्रिकजोंनो जागोन होनदों, मेट्रिकनिफ्राय बिल'आ जानाय नङा। बेनिफ्राय ओरै गोजौआव बेसेबां दङ जाहैगोन, जानो हागौ हायार सेकेन्डारि ग्रेजुवेट एनिवान, जेखिजाया। दानिया नाथाय जोंहा एसटि हिसाबै जोंहा रिलेक्सेसन दङ। रिलेक्सेसनाव जों 5% मार्कस रिलेक्सेसन जागोन होनब्ला 45%जों जों एप्लाइ खालामनो हागोन। जायफोरा एसटि केन्डिडेट, जों बर'फोरा एसटि नालाय, बिथांमोना 45%जोंनो जों बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय नुलांगोन एज दङ, एज लिमिट दङ, बैसोनि सिमा होनाय दङ। नै 18 इयार्सनिफ्राय स्टार्ट जानानै 22 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हानाय जागोन बेखौ जोङो। बेनि थाखाय एसटि आरो एससिनि थाखाय जोंना एसटि जानायनि थाखाय आरो रिलेक्सेसन दंबावो, 5 इयार्स रिलेक्सेसन जागोन। अब्ला 22 जों 5 खालामोब्ला 25, 26, 27 इयार्ससिम जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन एसटि हिसाबै। जोंहा बे मोनसे जोंना गल्डेन चान्स। बेनिफ्राय फैसानि बेलायाव दङ, बाहाय बेथननि बेलायाव नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय 21,700। बेनिफ्राय जागायजेनगोन, प्लास जालांगोन। बेयो बयबो मिथिखागौ, बेयो मोनफ्रोमबो साख्रियावनो बिदिनोखा। देनांहाय प्रमसन जालांगोन, लेभेल आप जालांगोन। 5 इयार्स प्लेनिं हिसाबै जोंना मोनफ्रोम 5 बोसोरनि उनाव बेथना बारायखायो इण्डियायाव, बेखौ जों बयबो मिथिखागौ। दानिया बाहाय हाउ टु एप्लाइ दङ। हाउ टु एप्लाइआव नोंथांमोनहा नैबे गाहायाव होनाय वेबसाइटआव हाबलांनांगोन होनदों www.joinindiancoastguard.gov.in। नोंथांमोना फरायनानै बाहाय हाबबानो मारै एप्लाइ खालामनांगौ बेखौ नुगोन। एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना प्रिपेयार जानानै थानो थाखाय नैबाय एडभार्टाइजमेन्टनि क्लिक हियार दं, बाहाय हाबनानै खनसे नाय। बाहाय डिटेल्स एडभार्टाइजमेन्टनि सोमोन्दै गासिबो होजोबनाय दङ। दसे लडिं जादों, खारनाय बारनाय गासिबो दंजोबो बाहाय। इन्डियान कस्ट गार्ड, मिनिस्ट्रि अफ डिफेन्स, बाहाय नोंथांमोनहा नायलांदो, नुनो मोनगोन। एप्लिकेसननि सोमोन्दै आं दहाय खिन्थाखाबाय, इलिजिबिलिटि क्राइटेरियानि सोमोन्दै आं खिन्थाखाबाय, इडुकेसन क्वालिफिकेसनखौ आं खिन्थाखाबाय नोंथांमोननो। मेट्रिक पास, 50% मार्कस, एसटि हिसाबै 5% लेस जाबाय, 45आवनो जागोन। मोननै बिफान दङ, कुकार आरो स्टेवार्ड, नैबे मोननै, बेखौ जोङो नुनो मोनदों। आरो एसनि थाखाय जों दहाय खिन्थाखाबाय, बेखौबो नांला जोंनो। फैसानि थाखायबो जों थांखांबाय, बेखौबो जोंनो नांला। प्रमसन सिस्टेमा बाहायनो दंखायोमोन, प्रमसन मोननोबा होनदों। प्रधान अधिकारी उइथ पे स्केल 47,000 जागोन होनदों। पे लेभेल 8आव गोग्लैहैगोन होनदों जुदि प्रमसन जायाब्ला बे पे लेभेल 3आवनो लानांगोन 21,700आवनो। बेनिफ्राय प्रमसन जालांबा 47,600 जागोन। बेनिफ्राय दङ नोंथांमोना बाहाय नुदों नै रेशन अर क्लथिं एज पार रुल अफ फक, फ्रि मेडिकेल ट्रिटमेन्ट फर सेल्फ फेमिलि इनक्लुडिं डिपेन्डेन्ट पेरेन्टस। बाहाय गुबुन गुबुन राइट्सफोर दंबावो, बिसोरखौ नोंथांमोना नाय। मोनफ्रोमबो राइट्स गोजा बिसोरो।
माबे पजिसनाव जों मा राइट्स मोननो हागोन होनदों। BPL माबाPL APL बायदिसिनानि खोथा बाहाय गोबां दङ, नोंथांमोना नायनानै थां, बेखौ नांला। बेनिफ्राय हाउ टु एप्लाइआ नैबाहाय दङ, दहायनो खिथाखादों वेबसाइटखौ नायलांबाय था। अपरचुनिटि बेखौ नोंथांमोना नायनांगोन। मोनफ्रोमबो एप्लाइ खालामनायनि स्टेप वाइस बाहाय होलांनाय दङ, फारि नैबेयाव ओरै नायलांबाय था, नोंथांमोना नुनो मोनगोन स्टेपखौ। नोंथांमोनानो बैयाव www.assamcareer.com बे वेबसाइटआव नोंथांमोना हाबनानै बेखौ फुल डिटेल्सयै हारसिंनो नायनानै लानो हागोन। बाव गोबां कन्डिसन्सफोर दङ, नोंथांमोना नायनांगोन। बेनिफ्राय नैबे एग्जाम सेन्टार, बे जोबोर इम्परटेन्ट। एग्जाम सेन्टारनि थाखाय नर्थार्न जन बेखौ जों होनो नाङा, नर्थ इस्ट जननि थाखाय जोंना आसाम दङ। आसामावनो जों होनो मोनगोन नैबे नर्थ इस्ट जोंनि थाखाय, जोंनिया नर्थ इस्ट नालाय एग्जामिनेसन सेन्टारा, नाथाय बाहाय दङ नै स्टेटनि थाखाय कलकाता, बेखौ जों मोनसे नायना लानांगोन। जारलाया जाहैबाय जों आसाम स्टेटनि, नाथाय कलकातायावसो थांनांगोन एग्जाम सेन्टारा। नै एग्जामिनेसन सेन्टार्स कलकाता दङ। मा बिहार, झारखन्ड, मिज'राम, वेस्ट बेंगल, उरिष्या, आसाम, सिक्किम, मेघालया, मणिपुर, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड एन्ड त्रिपुरा। नर्थ इस्ट स्टेटआनो गासिबो कलकातायावसो हैजोबनांगोन, एग्जामिनेसन सेन्टार हिसाबै कलकातायाव हैजोबनांगोन नै गासिबो। प्रब्लेमा बे जाहैसिगोन जोंनियाव। बेनिफ्राय ओरै जोंनि थाखाय गैला, अनलाइन एप्लिकेसन जागोन, अनलाइन खालामनांगोन नोंथांमोना जोबजासिम जुननि 10 तारिखसिम, दानि सोलिफुनाय सानबाल'सै लिगेल जायो साख्रिया। बयबो गोसो होनानै नाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ माबायदि मोनखो, मोजां मोननाय गाज्रि मोननाय नोंथांमोननि सायाव। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, खिन्थानानै होदो लोगोफोरनियाव। गोजोन्थों।